Hello everyone, खुलुमबाय Manjuli ब्रह्मनि चेनेलाव नोंथांमोनखौ नागिननि बरायबाय आरोना। एक्चुअली आङो दा बङाइगाव थांगासिनो। अबाव थांनो नागिरदों होनना बुङोबा फैसा लायाबा हाबलांनांगौ हाग्राबारि रिजर्टआव दा बङाइगाव कुरियार अफिसाव थांगासिनो जोङो। सुइमिं पुल दंना दा हाबलांगोन। सुइमिं पुल मा मोना दख'ना गानना हाबना दुगैना थांगोन आं। आयु सुइमिं पुलाव सरि बुंनोबो रोङालै आङो लेखा रोङैखायनो। नै गाइस जोङो थांनो नागिरदों बङाइआव होनबाबो जाला र'। आयौहाय नंगौमानि गारि सालायनाय अयथासार। जों थांनो नागिरदों बङाइगाव कुरियार अफिसाव। जों नुवाखैबो आरोना मोनसे पार्सेल पिकआप खालामनांगौ। ओमफ्राय थारमाने जोंनि गसाइगाव गाबोन सहैगोन नालाय, ओमफ्राय जों दिनै बङाइगावआव दंफैखायो नालाय लांफानो नागिरदों आरोना। मोनसे फिसा खामानिनि थाखाय बङाइगाव फैदोंमोन नालाय, ओमफ्राय दा जों लांफानोसै आरो। ओमफ्राय दा बे कुरियार अफिसखौबो नुवाखै आरोना। नागिर थांनोसै होननाय जादों आरोना। सिंखाव थांनोसै मोनोना मोना। नोंथांमोना सोरबा मिन्थियोब्ला कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो। नाथाय मा खालामनो लेटसो जानोसै। जोंथ' दिनैनो नागिरगोन भिडिअखौ आं गाबोनसो होगोन नालाय ना। चलो लाइफांफ्रा सारि आरोना जि मोजां गायदों। ओमफ्राय नै दैसाया माखौ लानानै गेलेदों। ओमफ्राय नै बेनो आरोना दावलाय गेलेथों। नै जोङो अफाय हाबफैखो आरोना बङाइगावआवहाय। बङाइगाव आखाइ ओरैबो हमना थिखो मानसिखौ। दैसाखौ माबायदि थिखोना लांदों। हाखौ गाखोहोनोसै बाबा नों गाखोयो बैयाव गाखोहोनो दे। दैसाखौ गाखोहोनायसैबाव गाखोहोनायलाय गोलैना गोलैया दे गाखोहोदो। गाखोहोलाय ओरैनो जिरायहोल'। हा जिरायहोलाय दे। बुमदो दा खारलाबायबा थैखागोनहाय। हमथाखा दैसाखौ गारि गाखोहोनोसै आरोना। नैबावहाय फैगोल बाबु एजे बाबु उठबो बोले खरबेनानोथ' गोलैयानो गाखोहोदो। गिगोन ना मागोनथाय। आइ हनै सिराव जिरायहो। टाटा दैसा बाय। खारफादो खारफामा दैसाया सालायलाङो आंनि सनाया। आयं सा लोक्षि आंनि राजा। दैसाया नै दैसाया माबायदि गारि सालायदों। दैसाया गारि सालायदों आरोना। आंहा खोलासो बाबा दैसा दैसा दा बे जायगायावनो गल गिदिंबाय थायो आरोना। ओमफ्राय नै दैसाया माबायदि आयौ सोमावलायबावसो गियान लाजाया आरोना। नै उन्दैफ्रा केन्डि जागोन जाहैदों। मा रोखोमनि केन्डि दङ। गाहायाव दोन मामिया गैया। बानलुनि केन्डिबो दं हनै। रोखोमनि जानो
2 नाम्बारफ्राव बेरायफैबाय आरोना नै बाव ट्रेनबो दं आरोना गाखोनो हानाय नङाहाय ट्रेनखौ फै थिनाव थांनि फै जेबो गैया बाव नै थिनावसो साइकेल दंलायलायो सिरिजों थाङो नामा बुंनांगौ जोङो लिफ्टजों 10 फ्ल'राव थांसै आरोना 10 फ्ल'रावहाय एगाव दङ नै Ronini rumpukan ini, apa sih dia bukan depan? Mama dong. Game anggilin apa aja? Skonda habis mah. Wah ya kau, datang mah kau lagi. Lama lagi di sana nih. Hah? Dor gas dong di sana nih. Dor gas dong. Di sana nih. Sini aja kamu nih gila. Hanya gila deh. Ma jenis? Bisa dong apa gila nih benda mana? Mama gila gradong nih. Neighbor sinawhai neighbor bukurne hongkal माबायदि गिथावबादाव दोनबोयो आयु गिनानैनो हाबनो हायाखै आरोना बै हिनजावफ्रा माबायदि नै without ticket no entry please collect ticket from game zone cash counter होनदों आरोना ओरैनो नामा भिडिअआवसो देखायदों गाइस मोन आं नोंसिनो मोनसे खोथा खोन्थानि आरोना नैबेयाव जाहैदों नैबे दरा जाहैदों बे दरजोंहाय हाबलांनांगौ जाहैदों सिङाव ओरैबायदि खोमसि बिराद बुहुत दङ जाहैदों पिक्सारखौ नुखाबाय जानांगौ जाहैदों नै पिक्सारा नै ओमफ्राय हायोना हाया बेखौनो हाबनायनो जों सानदों आरोना मामियाव नै आं गैया ओमफ्राय हाबनायनो सानदों जोङो हाबनो हायोना हाया माने आंना मामाया नोंगुमैया गैयाना शरुमाव थांदों ओमफ्राय दा बे फैयोबा जों हाबगोन आरो ओमफ्राय जोङो बेरायगासिनो दं आरोना दा फै गाहायाव थांसै फै गाहायाव बिराद बेरायबाय आरो दा जोङो लेगनि सेलुननो फैसा बेसेबां नायसै थागोन ना होनबाबो दाम थागोन ना न'खरन मानसिया लाथ'बाय ना दसे स्पाइसिखौनो दाम नायनो नागिरदों आरोना जों अनलाइन नाय ना आं आइसक्रिम होबो जागोन मोनसे मा जिनिस लाबलाय मा जिनिस बिलाय मा जिनो ना उनाव जिनो हाग्रो खाजा जानो बेरायबाय आरोना जोंहा खाजा जासिगोन नै अर्डार हरबाय बेटिस ना मा होनो पेटिस ना बेटिस ना गेटिस जासै आरोना हनैहाय मा गैया जानोसै जेजेसा खोरोन लायदो जानोसै आरोना नै बेटिस ना बेटिस जाजेनसै आरोना大家只说了。cô đang năng giúp em phải lên nào nha này
आरोना जों बेरायनाया नै बङाइगाव शपिं मल जाम्फाया माखौ गानखो नै दैसाया थांसै माबा दावलाय